Oi, Abo, मा खालामखो? मा खालामखो? मारै जौदों? हेलौ लोगोफोर, आङो दा दंफैयो जोंनिनो आबै आरो आबौमोनाव आङो दंफैयो। माने जोंहा आबैया हालां बाजार होननाय जायगानि लोगोफोर, गोबाङा मिथिया जानो हागौ बा खाथि खालाना मिथियो जानो हागौ आरो जोंहानि आबै आबौखौहाय। दा आङो जोंहानि आबैयाव फैनानैहाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय जोंनि आबैया मा मावनानै जायो आरो मा खालामनानै जायो नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै फोरमायजोबगोन। माने जोंहा आबै आबौआ न'खराव बिराद माने दुखुनांथाव, माने हा हुबो गैया, मानो होनबा न'आबो बिथाना बिथाल'। दा आबैखौ नोंथांमोना नायना लादो। आबै, आंनि लोगोखौ खुलुमदो। खुलुमदो लोगोफोर, मा होनना बुंनो, गोदोनिया जोंहानि आबै आबौ माने जेबो रोङा, लेखा फरायबोनो मोनाखै बा माबानो रोङाखै। बेनिखायनो आङो दिनै आबै आबौनि गोबां खाहानिफोरखौ खोन्थागोन आरो माने बियो जोंहानि आबै आबौआ जोंहानि आंनि मा जायो बेखौ आं नोंसोरनो माने खोन्थागोन। बे आबै आबौआहाय जोंहा आइनि असे माने बिमा बिफा आरोना, माने बेखौ जोंहा आंगो आबै आबौ होननाय माने होनो माने जायो आरोखि। माने बिराद दुखुनांथाव, माने जोंहानि आबै आबौआहाय माने न'खरावहाय जेबो गैया, मानो होनबा फिसा फिसौबो गैला। माने दा आबै आं आबैनाहाय माने आबैना फिसाला दंना गैया? फिसाला दंमोन ना? माने लोगोफोर फिसाला दंमोन जायो, ओमफ्राय जोंहाथ' माने खालामोना आमाया होनबा होजोंसो खालामदों आमसा खामानियाव। लोगोफोर, मा होनना बुंनो, माने जोंहा आबैया फिसाला दंमोन असे। दा बे माने एसेबांबा गोबाव समनिफ्रायनो माने बे जायगानिफ्राय नागारनानैहाय आमथिखा खामेलामोन नामा आबै? आमथिखा खामेला बाथाबारि होननाय जायगायावहाय जोंहा माने बे आबैनि असे फिसाला आमायाहाय माने बावहाय सेंग्रा समाव थांदों नामा आबै? हिनजाव लानानै थांदों, माने हिनजाव लानानै डाइरेक्ट थांदों आरोखि आमथिखा खामेलायावहाय। ओमफ्राय दा जोंहा आबै आबौखौ नायनो थाखाय माने नायफैफिना ना आबै नोंखौ? फैनाया फैयो लोगोफोर, माने गोबावजों खेनसे फैयो आरोखि। खिन्थु आबै नोंखौ ओमफ्राय लांनो होनो ना होना? लांनो होनो, माने मा होनो लोगोफोर, आमाया माने आबै आबौखौ लांनो नागिरोमोन आरोखि। दा बेवहाय जोंहा आबै आबौहाय माने जोंखौबो बिराद उन्दै समनिफ्रायनो अनो नालाय, बेनिखायनो जोंहा आबै आबौहाय थांनो माने बे जायगानिफ्राय नागारनानै थांनो बिराद गोसो गैया आरोखि। बिराद दुखुनांथाव, माने माबायदि मावनानै जायो दा इमानलि माने आबै इमाव देनानै जायो। इमाव देयाखै आबै? लोगोफोर, माने नै आबैया मा देनानै जायो नै लोगोफोर, माने उवाल माने इमान समनिफ्रायनो माने आबैयाहाय इमाव देनानैसो जायो आरोना, हायाबाबो। दायो इमावा नै नंखाय सानदों माने लोगोफोर, बेसेबां समनिफ्रायनो ओमफ्राय देयाखैना आबै? बिराद दुखुनांथाव नै इमावा। बेसेबांबा इमावा बेसेबां मोजां मोजां माथो ना? बेसेबां होयो आबै बेखौ इमावखौ? हो? 6था होयो? नङा, जेनेबा थाइसेयाव बेसेबां? थाइनै होयो लोगोफोर, थाइनै होयोनो। गोदै जायो आबै, गोदै गोरा। मा होनना बुंनो लोगोफोर, माने जोंना आबैयाहाय इमाव फाननानैसो जायो, माने माइरं जानो थाखाय माबा जानो थाखाय बिराद प्रब्लेम आरोना, बेनि थाखाय आरो माने दुखुनांथाव। दायो नै लोगोफोर, आबौआ मा होनदों आबै? हो? दा न'फोरखौ नायना लानो नै बायला जिला, मा होनना बुङो बेखौ? बावलाय इमाव गैला आबै? इमाव गैला ना? दख'नाफ्राबो बुरै जाजोबबाय माथो। बेखौनो गानो नामा आबै? गाना ना? इमाव खोबग्रा बियो? इमान गोबाव जाबायना बियो आबै दख'नाया? गोबाव जाबायना दख'नाया? मा होनना बुङो लोगोफोर, बिराद गोबाव जाबाय। दायो नै लोगोफोर, आबैया माबायदि अबस्थायाव उन्दुयो, माबायदि अबस्थायाव उन्दुयो, माने जेबो गैया, माने सौखि जेबो आलना फालंबो गैया आरोना, माने औवा बैसाङावनो उन्दुयो। औवा बैसांखौ नायनानै ला लोगोफोरनि, बिराद दुखुनांथाव। जोंहानि आबैनि माने न'खर सालायनाया माबायदि दुखुनांथाव, आरो फिसा फिसौ गैला जेबो, माने मा होनना बुङो, माने जोंबो नायनो हाया, माने जों बिराद नायनो थाखाय बेफोरबायदि इउटुबफ्रावबो माने थाइसे थाइनै मोना, बेनिखायनो आं आबै आबौखौ नायनो हाथ'वा। दा लोगोफोर नै माइरंआ एसेल'सै आबै माथो बावलाय?
बेखौनो संनानै जायो बेनिफ्रायथ' गैलाना बायनानैसो जायो लोगोफोर माइरंआनो गैया नै संनो खावनो बावनो उन्दुयोना आबै बावनो उन्दुयो नै लोगोफोर मा होनना बुङो नै कम्बलफ्राबो जेबो गैया माने बुरि जोबो आरोना नै आरो सौखियाबो नै माबायदि गोबां दुखुनांथाव आरोना लोगोफोर सौखि बेफोरबायदि औवानि सौखियाव उन्दुनांगौबा बिराद दुखुनांथाव माने बेफोरबायदि जायो आरो बे लेम्फौ जोमाखै आबै बे लेम्फौ जोमाखै जोमथ'वाखैना बे औवा बैसांखौलाय उन्दुला बै मोनसेयावसो उन्दुयो निबाव आबौ उन्दुयोमोन ना औ मा होनना बुंनो लोगोफोर जोंहानि आबै आबौ उन्दुग्रा माने बैसाङा बिराद अबस्था माने आलना फालं गोदोनिफ्रायनो गैया माने आं जेब्ला उन्दैमोन आबैनाव जेब्ला आं फैनानै जेब्ला थाफैयोमोन अब्ला बे औवा बैसाङा दासिमबो दं लोगोफोर दासिमबो बावनो उन्दुयो गोदोनिफ्रायनो दंना आबै बे बैसाङा आंनो दंमोन ना औ आंनो उन्दुनो मोन्दों माथो आबै आदाबो उन्दुनो मोन्दों ना औ आबो उन्दुयोमोन बेथ' इमान गोबाव जाबाय माथो बुरिजोब्बाय नै जेबो गैला बिराद दुखुनांथाव लोगोफोर माने अखायाबो नै थिङा सारफ्रावजोबो बारहुंखा फैबाथ' सेसखाना आबै इमानले दुखुनांथाव देलायग्राबोथ' गैयाना आबै देलायग्रा गैया औ माइरं खारखौलाय माथो बाव दोनखो दासो लाबोनाय माइरं बख'ना लाबोनाय औ दाहाय सोरनो आबौ बैयाव सोंबियो दायो लोगोफोर माने आबै आबौआ बैयावथ' उन्दुजाला नालाय माने अखा सेरजोब्बाय आरो औवा बैसाङाबो जाला दा माने गभर्नमेन्टनि जे अननायाव मोनसाबला बायदों दायो नै माने बावनो उन्दुयोनो आबै आबौ बावनो उन्दुयोना नै लोगोफोर माने आबौआ बावनो उन्दुयोनो माने बिराद जेबो माने इमान माने बेफोरबायदि जेबो गानग्रा जोमग्रा माने इमान लेथ्रा जानाङो आरोना बोराय बुरि समावहाय बेफोरबायदि आरो माने जेबो गैया नै कम्बलाबो नै दख'नाजोंसो जोमो माथो आबै कम्बल गैयाना बेजोंनो जोबो लोगोफोर मा होनना बुङो जेकेटफ्राबो मालायनि माने हरनानैसो बेफोरबायदि गाननानै जोंहा आबौआ बेफोरबायदि माबायो आरोना बिराद दुखुनांथाव माने बावनो उन्दुयो आरोना माने रावबो फिसा फिसौ नायफैनाय गैला मानाय गैला बिराद दुखुनांथाव आरो माजों माइरं संनानै जायो बिराद दुखुनांथाव लोगोफोर माने जोंहा आबैयाथ' माने हाबो गैया नालाय माने लोगोफोर हाया दंमोन माने ओरै माने इमान बुरजालि हाया दंमोन माने बै माथावरिसोमोन आरोना हायाहाय ओमफ्राय जोंना दा आबैनि हायाहाय अनलि हौवासेनि जखल'सै माने फानजोबनांबाय गोदोहाय माने माबा खाहानि प्रब्लेमनि थाखाय फाननांदोंनो आं दा फोरमायसै दायो वाल होबाय नै बे आबैनि बेयो ओरै सिमा आरोखि बेनिफ्राय ओरै सिमा आरोखि बेनो ओरैहाय ओमफ्राय बेनिफ्राय नैबे बेराया नैबे बेराया बैजों ओरै सिमा आरोखि ओमफ्राय नैबे खल दैखराबो नै बावाखै मोनजेननाया माने सिगां समावथ' आबैहा खलबो गैयामोन दैखरबो गैयामोन मालायावसो लायनानै जायोमोन आरोखि दायो हायाबो बिराद इमान गिसि न'आबो बुरिजोब्बाय माथो आबौ मा ओंख्रि लोगोफोर बियो जोंहानि जाहैबाय असे आबौ आरोखि माने जोंना आबौआहाय खोमाया बारा खोनाया माने खरा रायज्लायथारबासो खोनायो आं दा आबौ होनबाबो खरा रायज्लायबासो खोनागोन आरोखि आबौ ओइ मा ओंख्रि कफि आलु बाथोन कफिया सोर एवनाय आबै गाव एवनाय संख्रि नांदोंना जाखिलै लोगोफोर मा होनना बुंनो बिराद दुखुनांथाव माने जोंहा आबौआ इमानलि बोसोर जाबाय बेसेबां जाखो आबै आबौआ जेनेबा बेसेबांसो इयार्स थांसिगोन 80 बोसोरा थांसिगोननो लोगोफोर माने जोंहानि आबौआहाय माने बिराद गोबाव जाबाय आरोखि ना माने जोंहा ओमफ्राय आबौआथ' बारा माने खोमाया खोनाया नालाय लोगोफोर माने नङाबा फंनै फंथामसो रायज्लायहोगौमोन आरोखि माने बिराद दुखुनांथाव माने माइरं गैया माबा गैया माने माइसा दांनानैसो जायो आरोखि ना जोंहानि आबौआहाय माने रावबो हरनाय गैया जाथि खुरमा गैला बाय बाहागि माने बोराय बुरि जायोब्ला बेफोरबायदि बहुद दुखुनांथाव जायो आरोखि लोगोफोर आरो नै हाया ओरैसोमोन आबै बै गोलावमोन बेसेबांसो बिगा दंमोन बाव 6 बिगा
दायो नैबे बेरासिमल'सो ना बेरासिमल' लोगोफोर बे बेरासिमल'सो होनो हाया दा हौवासिनि जखल' आरो बैसिममोन कमप्लिटमोन माने मा प्रब्लेमनि थाखाय फानदों आं सोंनि र' बे आबै आबौआ बे हाखौ माब्रै फाननाङा आं बेखौ सोंनो नागिरदों आबै आबै बिदिनो लोमजानाय साजानाय थाखा जेनेबा नै बे हाखौ जेनेबा माब्रै मा जेनेबा मा जानानै फानामोनलाय आबै बेनो फानदों आबौआ मा प्रब्लेम जायामोन आबै आं नोंसोरनाव थांदोंमोन नालाय औ फिसाला थालांनाय रागाजों फानदों अ बिदि रागाजोंनो फानो आरोखि होमबा बे समाव हाया बेसेबांमोन आबै गासै दंजोबोमोन फैयोदा नङा जेनेबा बे समाव दामाव बेसेबांमोन दामा दामालाय बे फारिहाय 3000 अ माने बिराद दुखुनांथाव माने हाखौ फाननायनि जाहोना जाहैबाय माने बे आबै आबौनि फिसालाया असे फिसालाया माने आमाइ होननाया माने खारलांदोंमोन जाहैदों माने हिन्जाव लानानै खारलांदोंमोन ना आबै बिनि उनावहाय जोंहानि जे आबौआहाय असे आबौआहाय माने औ माने जोंहा आमाइया निगालाव खामानि मावहैदोंमोन ना निगालाव खामानि मावहैदोंमोननो बावनोहाय माने गावनि गोसोथोनायखौ लानानैहाय आमथिसुवा खामानियाव थांदों आरोखि आबै आबौखौ नागारनानै ओमफ्राय बिनि उनावहाय आबै आबौआहाय रागा जोंनानै माने हाखौ फानदों आरोखि ना माने गावनि फिसाला खारलांनाय लोगो लोगोनो बेबायदि काहानि जादों आरोखि लोगोफोर माने जोंहानि आबै आबौआहाय मा रोखोम अबस्था संनानै जायो माने बिराद प्रब्लेम नै सारायनि अबस्थाफोरखौ नाय आबै खफि दं नै माथो बावलाय लोगोफोर मा होनना बुंनो बिराद इमानलि माराम खाजोब्बाय माने जों गोदो उन्दैबा माने जेब्ला जों आबैनाव थाफैयोमोन अब्ला बे सारायानो दासिमबो दङ नै माराम जाजोब्बाय माराम खाजोब्बाय होमबा बेसेबां नै इमानलि लेथ्रा जायो बोराय बुरै समावहाय माने मुगैनायनि जेबो माबायानो फैयाखै आरोखि ना दा बनाबो बेनो आबै बे आलुआ बायनाय ना मानाय मा होनना बुङो लोगोफोरनि सारायफ्राबो बथनफ्राबो नै उफाय गैया संनाय खावनाय मोजां जाला माने बिराद प्रब्लेम जायो आरोना बोराय बुरै समावहाय लोगोफोर बेनिखायनो बोराय बुरै समाव जानायावहाय बिराद दुखुनांथाव जायो माने जारला संनाय खावनाय लेथ्रा बिरादलि माबा जायो आरोखि ना दासिमबो इमानलि लेथ्रा नायनो लानायनि अबस्थाखौ जेबो गैया थावफ्रानो दं ना बानलुफ्रानो दं ना संख्रियानो दं लोगोफोर बानलु दंबा संख्रि गैया संख्रि दंबा बानलु गैया बिदि जायो आरोखि बिराद दुखुनांथाव प्लास्टिकफ्रा नै अबस्थाफ्रा बार फैबाथाय सेस थांनो प्लास्टिक बे बावनो संनानै खावनानै जायो दासिमबो सोलियो नैबे रुवाया दासिमबो दङ आं गोदो उन्दैयाव आबैनाव थाफैयोबा बे रुवाखौ आं दाननो मोन्दोंमोन आबै बे रुवाया दासिमबो दं ना रुवाया दासिमबो दं नै लोगोफोर माने जेब्ला आं उन्दैबा माने आबौनाव थाफैयोमोन आरोखि माने उन्दै समावहाय बिराद गेलेफैयोमोन आरोखि आं दायो लोगोफोर आङो जोंहानि आबैनावहाय आङो माखासे बाथ्राखौ बुंनो नागिरदों माने जोंहा आबैया सिगां समनिफ्रायनो माबोरै बेफोरबायदि खस्थ' खालामनानै बेफोरबायदि मावनानै दांनानै जादों आरो माबोरै माइरं बायनानै जायो मा खालामनानै जायो बेफोरबायदिखौ आं आबैनाव फंनै फंथामसो सोंनो नागिरदों आरोखि लोगोफोर दा आङो आबै दा आङो आंनि लोगोफोरनावहाय माने जा आबै आं नोंखौ सोंनो नागिरदों माने जेनेबा बे आबै बे एमावखौहाय माने बेसेबां समनिफ्राय देबोआ जेनेबा बोसोरथाम जाबाय एमाव देनो ओमफ्राय माने सिगां समाव मा फानोमोन जौ फानोमोन आगोल जौ फानोमोन नो लोगोफोर फिथा संना फानो फिथा माने साहा दखानफ्राव थानानैसो आबैया माने न'खर सालायोमोन आरोखि माने जोंहा आबैया बिराद दुखुनांथाव माने आंबो नायनो हाया लोगोफोर बिराद प्रब्लेम साम' खांख्राइ फाननानै माइ खामला हानानै जायो ओमफ्राय जेनेबा बे आमाइहाय बे आबैनि फिसाला आमाइहाय जेनेबा माब्रैहाय थाङा जेनेबा निगालाव खामानि मावनो थांबाय खामानि मावनो हिनजावा थांफाबाय दा हिनजावा थांफानानै हजों हौवा गोसोथोनानै थाहैबाय हा बायना थाहैबाय माने खामानि मावहैदोंमोन बेवहायनो गोसोथोनानै लोगोफोरखौ फिसाइजों लोगोफोरनि खामानि मावनायखौ गोसोथोनानै थांफाबाय खोला मेलायाव फिसा फिसौ लांफैजोब्बाय नोंसोरखौ गालांबाय ओमफ्राय जोंखौ नोंसोरखौ गालांफैबाय ओमफ्राय बिनि उनाव नायफैखायाखैमोन ना उनाव फैदों खनसे बोसोरबा थानानै नायदों ओमफ्राय दा आबैनिखौ लांगोन ना लाङा लांनो नागिरो आंसो थाङाखै लांनो नागिरोनो माने आबै आबौखौ नोंबौआबो थांबाबो थानो सुखुवानो माने लांनो नागिरोमोन ओमफ्रायो माने आबै आबौआहाय बिराद जोंखौबो बिराद अनो माने उन्दै समनिफ्रायनो बेफोरबायदि जोंखौसो फिसिबोनाय मानाय आरो थांनाय फैनाय बेफोरबायदि बेनिखायनो आबैयाहाय बे हाखौ नागारनानै बिराद थांनो बायो आरोखि माने जोंखौबो नागारनानै गालांनो बायो माने इमानलि गोजान आमथिसुवा खामायनायावहाय आरो
माने बिराद दुखुनांथाव माने बेफोरबायदि आरोखि ओमफ्राय दा आबै आं नैखौ सोंनो नागिरदों दा जेनेबा बेफोरबायदि आबैया खस्थ' मोनगोन ना मोना जेनेबा एमाव देनो बा माबानो खस्थ' मोननांगौ जाबाय देनायाव खस्थ' मोनोना बिरादनो माने आबैया खस्थ' मोनो बेनिखायनो लोगोफोर गासैबो आंबो आबैखौ नायनो हाया लोगोफोर मानो होनबा आंबो जेबो मावनो रोङा दांनो रोङा बेनिखायनो आंनि सानसुमा नार्जारि इउटुब नायगिरि लोगो नोंथांमोन बयखौबो सापर्ट खालाम माने हेल्प खालाम माने जाहाथे नोंथांमोननि अननाय बा सापर्ट मोननानै आं आंनि आबै आबौखौहाय माने आं नायनो हायो बा न'खरखौ सामलायनो हायो बा आं फिसिनो हायो बेखौ आं नोंथांमोननिसिम आर'ज गाबो मानो होनबा आंखौ जाय सापर्ट खालामो मानो होनबा आं आबैखौ नायनो हायो आरोखि माने आं नायनो थाखाय थाइसे थाइनै माइरं बायना हरनोबो माबानोबो आं जेबो गैया माने आं जेबो मावनो रोङा बेनिखायनो गासैबो आंनि सानसुमा नार्जारि नायगिरि लोगोफोरा आंनि सानसुमा नार्जारि इउटुब चेनेलखौ सापर्ट खालाम बा हेल्प खालाम